मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। बे जायगायानो जादों जाहैबाय खालामाथि हाजोआवहाय माने ओरैबायदि गरम बोथोरावहाय दा जोङो दुगैहैनो थांनो नागिरदों। दा आंनि लोगोफोरबो दङ नै, जों थांगोन आरो खालामाथियावहाय मा लोगो मोनलांनो थाङोब्ला आरो मा नुलांगोन। दा नोंथांमोना आंनि भिडिअजों लोगोसे नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था, अब्लानो नोंथांमोना खालामाथियाव माबायदि आरो मा जोङो मोनलांगोन लोगोआवहाय, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलां। लोगोफोर, जोङो नै थांगासिनो दङ खालामाथि हाजोआवहाय, खालामाथि हाजोनि दैयावहाय। वाव, लामाफ्राबो हाग्राबारिनि लामाथ' एसे माने गाज्रि। जोङो थांगासिनो दङ, लोगोफ्रा हनै हाद्रि खुग्लुंलांहोजोब्बाय। वाव, भिउफ्रा नै बेसेबांबा समायना न'फ्राबो फिसा दङ। नोंथांमोनाबो जुदि फैनो गोसोब्ला खालामाथियाव फैनो हागोन आरो बेबायदि भिउफोरखौ नोंथांमोना नुगोन। आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलावहाय गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। जोङो थांगासिनो दङ, हाग्राबारि गेजेर मोनबाय। दा लामाफ्राबो एसे गाज्रि, नै अबस्था खाराब, माने हाग्रा गेजेरनि लामाथ' माने थांगासिनो दङ। जोङो लासैनो जोङो थांगोन आरो नोंथांमोननो जोङो दिन्थिहैनो नाजागोन। आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांबाय था। आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो नोंसोरो बुजिगोन माने खालामाथियावहाय दैयावहाय जोङो माबायदि दुगैहैगोन आरो खालामाथि हाजोनि दैया माबायदि, जोङो नोंथांमोननो जों भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो खोन्थानो नाजागोन। मोननोसै लोगोफोर, बेनिखायनो नोंथांमोना उइदाउट स्किप आंनि भिडिअखौ नायलांबाय था। नोंथांमोना आङो भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांनो नाजाबाय थागोन। मोनथारनोसै, बारा गोजान गैला नुहुरनाय बायदिब्ला। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो जों माबायदि दुगैगोन जोङो बेखौबो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों जोङो दिन्थिनो नाजागोन। फाइनालि लोगोफोर, जोङो जायगायाव जोङो मोनफैबाय। वाव, हाजोफोरखौ नायदो नै माबायदि समायना। मबाइलनिखायसो गोजानाव नुदों, जोङो ओरैनो नायोब्ला हाजोफ्रा खाथियावहायनो
वाव भिउफ्राखौ नायदो नै माबायदि समायना रमायनानो नोंथांमोनाबो जुदि फैनो गोसोब्ला फैनो हागोन आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेडब्ला जोबजासे नायलांदो जोङो मोनबाय थांगासिनो नै नैबे साइडने खासि गोजा नोंथांमोना 3 मान्थ अर्थात 4 मान्थसोनि उनावहाय फैयोब्ला नैबे साइडने गुफुरनो खासि बिबारफ्रा बेसेबांबा समायना जायो बे समाव नोंथांमोना फैनो हागोन आंबो नाजागोन आरो फिन खेबसेबाव आङो थांनोहाय खासि बिबार बारनाय समाव आङो थांनो नाजाबावगोन आरो भिडिअखौ नोंथांमोननो आङो दिन्थिलांनो नाजाबावगोन दुगैनो रेडि जाजोब्बाय नै सेंग्राफ्रा दैया अयथासार गुसु सोरबा जुदि फैनो गोसोब्ला नोंथांमोनाबो फैनो हागोन नैबे हाजोनिफ्राय बोहैबोनाय खालामाथियावहाय दा जोङो नै दुगैनो रेडि जाबाय नोंथांमोना जुदि जोंनि दुगैनायखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला हथात नायनो गोसोब्ला नोंथांमोना जोंनि दुगैनायखौबो नायनो हागोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट फुल नायबानो जाबाय जोङो रेडि जाबाय नै दुगैनोसै दा दुगैनायफोरखौ जोङो नोंथांमोननो एसे दिन्थिलांगोन आज भी है पानी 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 और तुम भी सानी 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 आ जाओ on the beach यार फोटो मेरी खींच भी किस्मत होगी तेरी कर तूने ये बात न मानी फैनो हागोन लोगोफोर नैबे खालामाथियावहाय जिनाखि सिसुबारि गामियाखौहाय अर्थात सिसुबारिखौहाय जिनाखि दैया बेबायदिनो सिलिंखार खालामदोंमोन बे दैयाखौ दिनैहाय थेगासिनो दङ प्लास जोङो दुगैदों जोंहा लोगोफोर दङ नै लोगोफोरजों जोङो ज' दुगैगासिनो दङ जोङो दा खामानिफ्रा माबायदि मावदों दा माबायदि मावाखै जोङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय था नायदो नै जेनाखि सिसुबारि गामियाखौहाय जेनाखि दैया सिलिंखार खालामदोंमोन बे दैयाखौ दिनैहाय थेनो बेबस्था खालामगासिनो दङ आरो मावगासिनो दङ थेगासिनो दङ बानायगासिनो दङ नायदो जों दा नै दंफैयो जाहैबाय नैबे खालामाथियावहाय गोजौआवहायनो दा खामानिखौ दा मावगासिनो दङ दा नायलांनो हागोन नै माबायदि मावगासिनो दङ नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था आरो नायलांनानैहाय नोंथांमोना माबायदि जादों हथात माबायदि खामानि मावगासिनो दङ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों आंनो खोन्थाहर आङो दिन्थिलांनो नाजागोन नै खामानियाखौ मावगासिनो दङ बैयावबो दङ हनै बैजोंबो दङ मावगासिनो दङ जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामनो नोंथांमोना दाबाव आरो गोरोन्थिफोर जादोंब्ला आंनि कमेन्ट बक्सआव हाबनानै नोंथांमोना आंनो कमेन्ट खालामगोन थेंक इउ